Hello everyone, welcome back to my YouTube channel. जों दिनै मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायना लाबोनाय जाबाय बयखौबो। दा जोङो सानजौफुनि ओंखाम संनो नागिरदों। नोंथांमोना जों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। जों दायो ओंखाम संनोसै लोगोफोर। दायो नै गेस अन खालामबाय ओंखाम संनायनि थाखाय। नायनो हागोन नोंथांमोना नै जों ओंखामखौ संबाय। दाखोनखौ खोबना होनि। ओंखामखौ जानना होबाय। अमा बेदर सुहैनोसै। अमा बेदर सुनो जाबाय। बेदर लाना फैबाय हाथायनिफ्राय। दायो सुबाय। जाबाय सुनाया। आलुजों अमा बेदर संनोसै। आलुखौ सुना लाबाय। बानलु सामब्राम गोजा सुखांबाय आलुखौ सामब्रामखौ नै बानलु सामब्राम गुफुर देनानै लानोसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। थाव सेरबाय जोङो नै दायो नोंथांमोना नायलांबाय थानो हासिगोन जोंनि अमा बेदर रेसिपिखौ माबायदि सङो आलु अमा बेदरजों माबोरै सङो। सामब्रामखौ होबाय। आलुखौ होसिगोन। नै अमा बेदरा आलु बे बानलु देनानै रेडि खालामना फैखाजोब्बाय। संख्रि होबाय। दसे खोबहाबनानै दोनसिगोन। अमा बेदर आलु रेसिपि हालदै होबाय। बरिया बानलु देनायखौबो होखानोसै। दायो जोङो दै होसिगोन। दै होबाय। बरिया वाव गोदौबाय नै बेदरा। वाव वाह गोथाव मोनबायलै माथो। फाइनालि मोनबाय बेदरा। गोथावथार मोनबाय। संख्रि एसे होदेरबावबाय। जानोसै लोगोफोर बिदिब्ला। बरिया जानोसै जों दायो बेदरखौ। गुदुंथार। टेस्टी। टेस्टी बिराद गोथाव जादों बेदरा। बरिया